जाबाय गोबां मानसियानो माने मोनसे बाथ्राखौ सोंहरबाय थादों आरो भिडिअखौ मानो लाबोला होननानै बेखौथ' मा बुंनो माने भिडिअ लाबोनायनि गुबै जाहोनानो जाबाय भिडिअ लाबोयैनि गुबै जाहोनानो जाबाय जे दा एगजाम सोलिगासिनो दं माने सेमिस्टार एगजाम नालाय सेमिस्टार एगजामा माने दसेनो माने जाबाय थायो आरो बेनिखायनो नै मास मोनसे बारलायलायबाय आङो रेगुलार भिडिअ लाबोयैया इउटुबनिफ्राय माने नटिफिकेसन फैदों गोबांनो भिडिअखौ आपल'ड खालाम होननानै दामानि एगजामाथ' गाबोननो जोबखासिगोन गाबोन एगजाम जोबनाय लोगो लोगो आङो भिडिअखौ समफोरनिफ्रायनो लाबोसिगोन दे नोंथांमोनहा खायफा आंनि भिडिअ नायबाय थाग्राया माने नायनो लुगैयो आरो खायफायाथ' माने नायनो लुगैया आरोना बे गावबा गावनि गोसोसै माने रानिं भिउसआथ' 200 100 बेबायदि आंना रेगुलार भिउआर दं नालाय बिसोरो माने नायनो लुगैयो दे भिडिअखौ ओमफ्राय माने सोरबा सोंहरबावो माने मनिटाइजेसन जादोंना जायाखै मनिटाइजेसन जानांगौआ एसे गोब्राब जायो दे इउटुबाव माने साबसक्राइबाराथ' 1K आवनो कमप्लिट जायो दे बेथ' जेबो नङा नाथाय जुदि 4000 वाच टाइम मोननांगौआ बे जोबोद गोब्राब जायो दे माने मोनखायानो आरो 4000 वाच टाइमखौ जाहा थाहा मानसिया खालामनो हाखाया आंनाबो दा वाच टाइमा माने 3000 बारबाय दे 3500 बेबायदि जाबाय जानो हागौ खमैबो 6थासो 7थासो बेबायदि भिडिअ हगारनायनि गेजेरजों आं मनिटाइजेसनखौ एप्लाइ खालामनो हागोन दे नोंथांमोनहाबो जुदि इउटुब चेनेल दंबा माने साबसक्राइबाराथ' बयनाबो जाखायोना दसेनो नाथाय जुदि वाच टाइमखौ नोंथांमोना दसेनो कमप्लिट खालामनो सानदोंबा बे जाया दै माने नोंनो 9 मास 8 मास बेबायदि टाइमबो लागोन जानो हागौ वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो थाखाय आंहाबो गोबां सम लाबाय 6 मास 7 मास बेबायदि जाबाय नाथाय आङो भिडिअखौ दासान्दि रेगुलार होआखै बेखौनो नोंथांमोननो आपडेट होनो होननानै दिनै भिडिअखौ लानानै फैदोंमोन लोगो मोनगोन दे नोंथांमोनखौ उननि गोदान भिडिअआव बयनिसिमबो गोजोन्थों अरे बाबरे दैहुं ब्रह्म इउटुबनि एक्टर गोलोमजोब्बाय नै लोगोफोर माबायदि जादों बे गोलोमदैया दे उनाव लाइभ फैनानै नोंथांमोनजों रायज्लायफिनगोन आंना हेक जाबाय चेनेला हेक जाबाबो जेबो नङा नोंथाङा नोंथांनि आइडिखौ आंनो हर आं नोंथांनो रिकभार खालामना होगोन दे जेबो सिन्था दा खालाम माने नोंथाङा सिन्था खालामनाङा आरो हेक जादों होननानै आङो बेखौ ओरैनो रिकभार खालामनानै नोंनो होनो हायो थेंक इउ स' माच एभ्रिवान उननि लाइभआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन साननैसोल' नेथ'दो बेनिफ्रायनो मोजां भिडिअ लाबोसिगोन दे आं ओंख्रि गैया जोंना लाथिख'सो ओंख्रिया